गोजोनथाव खौरां पनिन स्वर्गियारि सुजुनायाव देग्लाय बोसोराव बड' मिडियामजों फार्स्ट इयारखौ फरायनो मोननायनि उनाव बिजाबनि आंखालजों भुगिनो गोनां जानाय फरायसाफोरनि थाखाय राजखान्थियारि बिगियान मडेल बिजाबखौ सेबखांनानै दिहुननाय जाबाय। जायफोर फरायसाफ्रा बे बिजाबखौ नांगौ थोंजों दिहुनगिरि पनिन स्वर्गियारि ठिकानाय नम्बर 8011794855 आव खौरां लाहरनो हागोन। बिजाब दिहुनगिरि पनिन स्वर्गियारि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला खम बेसेनावनो फरायसाफ्रा बे बिजाबखौ मोननो हागोन। अदेबानि 120 राङावनो बे बिजाबखौ मोननो हागोन। लोगोसे बिजाबखौ पस्टनि गेजेरजोंबो हरगोन होनना दिहुनगिरि बिथाङा फोरमायो। बड'लेण्ड बुब्लिनि रिपर्टार मानगोनां एसके बसुमतारिसिम साबायखर थाग्रोबाय। बेनिफ्राय दिनै मोनसे मा होनगोन एडभार्टाइजमेन्ट बायदि होनगोन बेखौ माने जोंहा हायार सेकेन्डारि सेक्सनाव 11-12 आव बर' मिडियाम गैयामोन। नाथाय नै देग्लायनिफ्राय 2023-24 निफ्राय गोदानै स्टार्ट जादों। क्लास 11निया स्टार्ट जाग्रोबाय बर' मिडियामाव। नाथाय आङो बर' मिडियामनि फोरोंगिरि हिसाबै बिजाबनि सर्टेजखौ नुहुरदों। गांसेल' बिजाब जायखौ जोंहा साहित्य सभाया ट्रान्सलेट खालामनानै दिहुनदों बे गांसेल'जों गथ'फ्रा सोलिनो गोनां जादों। बेनिखायनो रेफारेन्स बुक जिहेतु गैया, बेनिफ्राय जिहेतु गोदान दासो स्टार्टिं जाथारनाय, ओंखायनो आङो गथ'फोरनि हेल्प जागोन साननानै मोनसे सिन्था खालामबाय जे मडेल दिहुनजायो नामा बा नट्सफोर दिहुनजायो नामा बे बिजाबनिफ्राय। ओंखायनो रेफारेन्स बुक हिसाबै बा कुइसन्स आन्सार रेडिमेड कुइसन्स आन्सार हिसाबै आङो बे बिजाबखौ लिरनाय जादों। पलिटिकेल साइन्सनि सायाव नैबेयो राजखान्थि बिगियान पलिटिकेल साइन्स फर HS फार्स्ट इयार बड' मिडियाम। ओमफ्राय मा नांगौ दा फरायसाफोरनि थाखाय जिहेतु बिजाबनि आंखाल दं बिसोरहा, ओंखायनो बे बिजाबआ जोबोर इम्परटेन्ट बिसोरनि थाखाय। ओमफ्राय कुइसन्सफोराबो मोजां मोजांखौ होनाय जादों। दा नोंथांमोननो जुदि नांगौब्ला बिजाबखौ नांगौब्लाथाय अर्डार खालामनो हागोन। दखानफोरजों आं कन्टेक्ट खालामथ'नाय जायाखै। डाइरेक्ट गथ'फोरनो आं होग्रोनो सानदों बिजाबखौ, जाहाथे बिथांमोननो खम दामावनो होनो हायो। ओंखायनो जुदि सोरनोबा नांगौब्लाथाय 8011794855 कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै बिजाबखौ मोननो हागोन आरो पस्टजोंबो हरनाय जागोन। हयतोबा सोरनाबा खाथि खालायाव जेनेबा अबेबा स्कुलाव जुदि फोरोंगिरिफोर दंब्ला बे फोरोंगिरिफोरनि आखायावबो हरनो हागोन बिदि आरो। बिजाबनि बेसेना डाइरेक्ट आंनिफ्राय माबायोब्लाथाय आङो 120 आव आगारगोन। ओमफ्राय दखानफोराव लायोब्लाथाय बे 160 जागोन आरो। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बर। गोजोनथाव खौरां पनिन स्वर्गियारि सुजुनायाव देग्लाय बोसोराव बड' मिडियामजों फार्स्ट इयारखौ फरायनो मोननायनि उनाव बिजाबनि आंखालजों भुगिनो गोनां जानाय फरायसाफोरनि थाखाय राजखान्थियारि